लोगोफोर इउक्रेन रासियानि दावहा बेनि सोमोन्दै नोंथांमोना थारैनो गोबां मिथिनो लुबैदों गोबांनो मिथिनो लुबै माने भिडिअ लाबोजानो लुबैनानै दिनैसिम भिडिअ नुवाखै नोंथांमोना फ्रेन्ड्स इउक्रेन रासिया वारजों लोब्बा थानाय जोबोर मोनसे गिलु बालु आपडेटखौ आं लानानै फैदों बे दावहायाथ' गोबाव सम जालांबाय बे दावहानि जे गिलु बालु बे गिलु बालुखौ बुंनानै फोजोबनो हाया नाथाय बयनिख्रुइबो गिथावसिन मोनसे रूप लानो थांगासिनो दङ आरो बे जुदि फेल जायोबा बे जुदि फेलें जायोबा भल'दिमिर जेलेन्स्किया इउक्रेना थारैनो रासियानि खाथियाव सारेन्डार खालामनायनि बादै जेबो राहा थानाय नङा एबा टटेलि इउक्रेना डेस्ट्रय जानो हागौ रासियाथ' मोनसे दाबि खालामदों मा दासिम इउक्रेननि 70% फोर्सफोरखौ आर्मिफोरखौ फोजोबस्रांबाय आरो बिसोरनि माखासे बिथिंखौ माखासे सिस्टेमखौ हाथियारनि सिस्टेमखौ गासैबो इन्टेलिजेन्सखौनो बुं गासैखौबो मा खालामजोब्बाय डेस्ट्रय खालामजोब्बाय बे जाबाय रासियानि फोर्सफोरनि बुंनाय नाथाय बे दावहाया ओरैबायदि मोनसे महर लानो थांगासिनो दङ जाय नेट'आ हेल्प खालामनानै बे दावहाखौ दिनैसिम बेखिनि समहालागै लानानै फैदों बै नेट'आ गोबाव सम सिगांनिफ्रायनो भल'दिमिर जेलेन्स्किया जेट फाइटार बिबाय थादोंमोन बिसोरनियाव नाथाय बिसोर होआखैमोन बै नेट'आ दिनै F-16 जेट फाइटार हरनो थाखाय राजि जादों ज' बाइडेन बिथाङा इउक्रेननो जेट फाइटार हरनो थाखाय फाइनाल रेडि जाबाय आरो जोबोर थाबैनो बे जेट फाइटारखौ मोननो हासिगोन F-16 इउक्रेननि दावहाथिलियाव फैनाय लोगो लोगो बेनि जि महर मुस्रि बे दावहानि जि महर मुस्रि बे माबायदि सोलायगोन बेखौ नोंथांमोना थारैनो आइडिया खालामनो हागोन नोंथांमोना सानदों बे F-16 फाइटार जेटआलाय मा बे F-16 फाइटार जेट जायखौ अभिनन्दना पाकिस्तानाव गावख्लायदोंमोन स' बे F-16 फाइटार जेटखौ दा इउक्रेननो हरनो नागिरदों बिदिब्ला फ्रेन्ड्स बे F-16 फाइटार जेटखौ भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा बियै फाइनालावथ' मोनबाय नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बे F-16 फाइटार जेटनि लोगोसे गुबुन हाथियारबोथ' हरदोंआनो नाथाय बै F-16 ब्रिगेडखौ जुदि रासिया फोजोबस्राङोबा गोबाव सम दावहा नांबाय थायोबा बे F-16 आबोथ' जोरनाय नङा बेबो डेस्ट्रय जाखागोन स' बे जोबनायनि उनाव मा जागोन इउक्रेननि अबस्थाया मा जागोन बे जोबोर साननो गोनां जानानै फैबाय मानोना इउक्रेननि हालोदा ओरैबायदि गाज्रि नोंथांमोना बे भिडिअनि जोबनायाव आरोबाव मोनसे भिडिअ लाबोगोन बे भिडिअआव नोंथांमोनो खिन्थागोन थांनाय 24 घन्टायाव रासिया बे दावहानि इउक्रेन रासिया दावहानि बयनिख्रुइबो 24 घन्टानि गेजेरावनो गिलु बालुसिन फोजोबस्रांनाय जि एटाक बेखौ खालामबाय खारन एसेबां गोलाव जों दावहाखौ नुबोबाय खोनाबोबाय नाथाय बेबादि जोबस्रांनाय रासिया माब्लाबा खालामफेराखैमोन आरो बेखौ नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ खिन्थागोन मा जाहोननि थाखाय रासिया बेबायदि खालामदों बेखौ नोंथांमोना आइडिया गोनां नाथाय बे भिडिअ नोंथांमोना F-16 नि सोमोन्दै मिथिना ला आरो F-16 इउक्रेन रासियानि दावहाथिलियाव फैनाय लोगो लोगो मा सोलायथि लाबोनो हागौ इउक्रेना F-16 जों मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनो हागोन स' F-16 फाइटार जेटआ बुंनो थाङोबा USA नि मोनसे अत्याधुनिक फाइटार जेट माल्टि रल फाइटार जेट बेजों गासैबो रोखोमनि एटाक खालामनो हागौ एयार टु लेन्ड गोजौनिफ्राय हायाव माने बारनिफ्राय हायाव आरो बारनिफ्राय बार एटाक खालामनो हागौ आरो F-16 फाइटार जेटनि जि स्पीड बे जाबाय 2400 किल'मिटारनिख्रुइ बांसिन आरो बेनि जि रेन्ज बे बेसेबां गोजानसिम एटाक खालामनो हागौ बेसेबां गोजान थांनानै खनसे फिउल सोनायनि उनाव बेसेबां गोजान थांनानै एटाक खालामनो हागौ 4220 किल'मिटार आरो फिन जुदि रिफिउल खालामबा बारावनो अब्लाथ' बेयो आरोबाव गोजानसिम सहैबावगोन स' बे मोनसे अत्याधुनिक फाइटार एयारक्राफ्ट जोबोर लेटेस्ट टेक्न'लजिनि मोनसे फाइटार एयारक्राफ्ट बेयो स' बेखौ इउक्रेननि दावहाथिलियाव फैनायनि ओंथिया मा जानो हागौ नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय बेनि जि राडार डिटेक्शन केपाबिलिटि बे 84 किल'मिटार डिस्टेन्सहालागै बे मा खालामनो हागौ मोन 20टा टार्गेटखौ लकेट खालामनो हागौ मोन 20टा टार्गेटखौ मा खालामनो हागौ बे ट्रेप खालामनो हागौ आरो मा खालामनो हागौ मिसाइल लॉन्च रकेट लॉन्च खालामनो हायो बेबादि स' बे फाइटार जेटआ इउक्रेन रासियानि दावहाथिलियाव फैनायनि ओंथिया जाहैबाय मा बेयो इउक्रेनाव थानानैनो रासियानि गुबुन सिटिखौ मा खालामहरनो हागोन एटाक खालामनो हागोन मानोना बेनि लोगोसे मा थायो AGM नामनि मोनसे मिसाइल थायो आरो बे मिसाइलखौबो हरनाय टार्गेट लादों USA AGM-158 जास क्रुज मिसाइलखौबो बेजों लोगोसे हरफागोन स' बे मिसाइला जोबोर गिलुबालु मिसाइल बे मिसाइलजों खनसे लक जानायनि उनाव बै टार्गेटआ माब्लाबो खारग'नो हाया बे मोनसे ओरैबायदि एकुरेट मिसाइल बे मिसाइलनि एटाकनिफ्राय दिनैसिम रावबो सुथुरा मोजाङै खारग'नो हाफेराखै बे मिसाइलनि जि रेन्ज बे मिसाइलनि रेन्जआ जाबाय 400 निफ्राय 500 किल'मिटार 400 किल'मिटार गोजानालागि बे मिसाइलजों एटाक खालामनाय थामहिनबा बे फाइटार एयारक्राफ्टखौ
बबेबा इउक्रेननि सिङाव थानानैनो रासियानि बबेबा जायगायाव मा खालामहरनो हागोन एटाक खालामनो हागोन फ्रेन्ड्स USA आ बिजों लोगोसे बे F-16 जों लोगोसे आरोबाव सी बेस ड्रन बहरदों सी लैथोआव दैनि सिङाव थांनो हानाय ड्रन बहरदों आरो बे ड्रननि हेफाजाबै मा खालामगोन एटाकबो खालामनो हागोन आरो सार्भेलेन्सबो खालामनो हागोन बेखौ सी बेस ड्रन होननानै बुङो आरो बे ड्रननि जि स्पिड बे 42 नट होननानै बुंदों आरो लोगोसे बेनि जि पेलट केपासिटी बेबो 300 किलोग्रामनिख्रुइ बांसिन होननानै बुंदों आरो बेनि जि अपारेशनेल रेन्ज बे 833 किलोमिटार स' ओरैबायदि बायदि हाइटेक हाथियारफोरखौ हरदों USA आ जाय इउक्रेननि दावहाथिलिनि जि महर मुस्रि बेखौ टटेलि चेन्ज खालामनो हागौ नाथाय फ्रेन्ड्स बे जि F-16 फाइटार एयारक्राफ्ट बेखौ बबे हादरनि थ्रुयै हरगोन नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिना ला इउरपनि जेसेबां हादर दं नेट' कान्ट्रिसफोर दङ बै नेट' कान्ट्रिसफोराव गासैबो हादरावनो F-16 फाइटार एयारक्राफ्ट दंजोबो USA आ इउरपनि गुबुन गुबुन हादराव गावसोरनि बेबायदि गिख्रंथाव हाथियारफोरखौ दोननानै इउरपखौ गावसोरनि आथिं सिङाव लाखिगासिनो थादों आरो बे बाराव गिबि बारनि थाखाय नेदारलेन्डसआ 24टा फाइटार एयारक्राफ्ट हरगोन F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ हरगोन इउक्रेननो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन हादरावबो हरगोन बै लिस्टआव दङ डेनमार्कआ 20 हरगोन बेलजियामआ 2 हरगोन रमानिया 6 हरगोन आरो लोगोसे गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोमनि हाथियारखौबो हरबावनाय मोनसे टारगेट लादों आरो USA आबो गावसोरबो F-16 फाइटार एयारक्राफ्टखौ 2 हरनाय जागोन माब्ला हरनाय जागोन बेखौ सानगासिनो थादों बेबायदि ज' बाइडेन बिथाङा मिथिहोदों बिदिब्ला बेसेबां जागोन 24 20 04 06 टटेल बेसेबां फाइटार एयारक्राफ्ट जाखो बैखिनि फाइटार एयारक्राफ्टखौ जुदि इउक्रेननि दावहाथिलियाव लानानै फैयोबा लोगोसे AGM-158 जास्ट बै क्रुज मिसाइलजों लोगोसे आरो माखासे गिख्रंथाव हाथियारजों लोगोसे जुदि इउक्रेननि दावहाथिलियाव फैयोबा बे दावहानि जि महर मुस्रि बेयो फार्स्टनिख्रुइ सिगांनिख्रुइ एसे सोलायनो हागौ मानोना बेबायदि अत्याधुनिक फाइटार एयारक्राफ्ट इउक्रेनआ दिनैसिम मोनाखै गोबां हाथियारथ' मोनदों गोबां टेंक टप बारुद मोनदों गोबां रोखोमनि हाथियार मोनदों इउरपनि हादरफोरनिफ्राय नेट' कान्ट्रिसफोरनिफ्राय नाथाय बेबायदि लेभेलनि हाथियार इउक्रेनआ दासिम मोनाखैमोन फार्स्ट टाइमनि थाखाय टटेलि डेस्ट्रय जानायनि उनावसो USA बे हाथियारखौ हरफ्लादों होननानै आं बुंगोन स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय नाथाय बे हाथियार हरनायनि जि रिएक्सन बै रिएक्सना बयनिख्रुइ गिख्रंथाव रासिया बेखौ माबायदि रिएक्ट खालामदों बेनि रिएक्टआ ओरैबायदि जाहैबाय रासियानि जि रिएक्सन बे गिख्रंथाव रासिया बेखौ फिननाय होनो थाखाय Su-57 मुंनि फाइटार एयारक्राफ्टखौ बेनि थाखाय रेडि खालामदों बेखौ फिन होनो थाखाय स' Su-57 आ जाबाय रासियानि 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट बेयो F-16 आथ' 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट नङा नाथाय Su-57 आ जाबाय 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्ट बे Su-57 आरो F-16 बायदि हाथियार दावहाथिलियाव जुदि फैयोबा बेनि महर मुस्रिया मा जानो हागौ नोंथांमोना लासैनो मिथिगोन निउसनि गेजेरजों मिथिगोन बे ओरैबायदि हाथियार बेफोरखौ फेजेननाया एसेबां गोरलै नङा आरो बेफोर हाथियारनि जि गिख्रंथाव बिसोरनि जि रेन्ज बेनो जोबोद गिख्रंथाव जेरावबो एटाक खालामनो हागौ बेजों खनसेनो जुदि 20-30 टारगेटखौ जुदि मोनसे फाइटार एयारक्राफ्टआ जुदि टारगेट खालामनानै एटाक खालामनो हायोबा मा जानो हागौ नोंथांमोना आइडिया खालाम स' Su-57 जों लोगोसे रासिया पसाइडन एयारक्राफ्ट एटमिक साबमेरिन एटमिक वारशिप बेबायदि ब्लेक सीआव दोननो हमबाय बेनि फिननाय हिसाबै मानोना बे F-16 आ जोबोर थाबैनो नेदारलेन्डसनिफ्राय 24 फाइटार एयारक्राफ्टआ जोबोर थाबैनो फैनो हागौ दावहाथिलियाव आरो फैयोब्ला मा जागोन बेनि फिननाया मा जागोन आरो बे दावहानि महर मुस्रिया मा जागोन बे दावहानि महर मुस्रिया ओरैबो जानो हागौ बेयो थामथि मुलुग दावहानिबो महर लानो हागौ मानोना बेबायदि हाथियारा दावहाथिलियाव फैफेराखै दिनैसिम बे दावहाया गिख्रंथाव जादोंबाबो बेबायदि लेभेलनि हाथियार इउक्रेनआ बाहायफेराखैबो नाथाय बेवहायबो मोनसे सेल्फिशनेस दङ नेट'नि USA नि बे सेल्फिशनेसखौ नोंथांमोना मिथिबा आसरित जानो हागौ गोमोहाबनो हागौ बे ओरैबायदि जाहैबाय इउक्रेनआ बे F-16 फाइटार एयारक्राफ्टखौथ' बाहायनो हागोन जाबायदि पाकिस्ताननि F-16 आ पाकिस्ताननि आन्दारावल'सो इउज खालामनो हागौ पाकिस्ताननि बाउन्डारिनि बाहेराव रावनिबो एटाकनि खामानियाव बबेबा हादरखौ एटाक खालामनायाव F-16 खौ बाहायनो मोना बेबायदि मोनसे नियम खानानैसो पाकिस्ताननो हरदों F-16 खौ USA आ आरो बेबायदिनो इउक्रेननोबो मोनसे बाउन्डारि खानानै होदों USA आ आरो बे बाउन्डारिया जाबाय अनलि इउक्रेन अनलि इनसाइड इउक्रेन बेखौ बाहायनो हागोन बेनि एटाकआ इउक्रेननि बाहेरसिम जानो मोना बे एयारक्राफ्टआ इउक्रेननि बाउन्डारिनि बाहेराव रासियाव हाबैनो हाया बेखौ होनना बुङो नेट' आरो USA नि सेल्फिश होननानै बुंगोन नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि आइडियाखौ बुंबानो जाबाय जाय फाइटार एयारक्राफ्टखौ बियै मोनबाय नाथाय बे मोननायनि उनावबो बेनि सिमाखौ खानानै होबाय इउक्रेननि सिङावनो इउक्रेननि सिङाव रासिया 0-0 दङ रासियान फर्सफोरा 0-0 दङ
बैहायल' एटाक खालामनो हागोन नोंथांमोना मा सानो गाव गावनि कमेन्ट्सखौ लिरदो नाथाय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नायनो दाबाव नेक्स्ट भिडिअआव माबादि रासिया बे दावहानि बयनिख्रुइ गिख्रंथावसिन एटाकखौ खालामदों आरो लोगोसे फ्रेन्ड्स नोंथांमोना बिनि उननि मोनसे भिडिअ आं बेखौबो खिन्थागोन हामास आरो इजराइलनि गेजेरावबो मोनसे गिख्रंथाव दावहानि महर लादों आरो हेजबुल्लाया गिबि बारनि थाखाय गिख्रंथाव इजराइलाव एटाक खालामदों लेबानन बर्डाराव आरो बे एटाकआव जोबोर गिलु बालु गोबाङै इजराइलाव डेस्ट्रय जानायखौ जों खौराङाव नुनो मोनदों बेखौ नोंथांमोना नायनो दाबाव